खीर बानायनो थाखाय आधा काप जोसा माइरंखौ 20 मिनिट्सनि थाखाय सोमना दोननोसै। वन लिटार मोसौनि गाइखेरखौ गोदौनो थाखाय होबाय। गाइखेरा गोदौनाय लोगो लोगो केसर एसे होनोसै। गाइखेरखौ दा एसे रानहोनो थाखाय बेफोरबायदि हाइ फ्लेमाव फुदुंबाय थानोसै। गाइखेरा एसे राननायनि उनाव दहाय सोमना दोननाय माइरंखौ सुनानै होबाय। माइरंखौ होखांनायनि उनाव गेसखौ ल' फ्लेम खालामबाय। माइरंखौ 70% मोनजासिम ल' फ्लेमाव संबाय थानोसै। माइरंआ 70% मोनबाय। दा सिनिखौ 3 टेबोलस्पुन होनोसै। किसमिसखौबो 2 टेबोलस्पुन होबाय। माइरंआ मोनजासिम ल' फ्लेमाव संबाय थानोसै। गेजेर गेजेर एरबाय थानांगौ थालायाव नाङि बादि। माइरंआ मोननानै खीरा रेडि जाबाय। बेखौ गुसु जानो थाखाय दोननोसै। खीरा गुसु जाबाय, जानो रेडि जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै